सिङाव थानाय बर' मिडियामनि स्कुल बिटिआर काउन्सिलनि सिङाव थानाय बर' मिडियाम आरो गुबुन मिडियामनि स्कुल बिनि लिस्टखौ अलरेडि लाबाय। दा बेयाव मालाबा जोंनि गेजेराव बितर्क जादों जे ममता हजाया बिटिआरनिल' लिस्ट बिदों। सरन्जना सेनापति जाय एलिमेन्टारिनि डाइरेक्टर बे एलपि आरो आपार प्राइमारिनि गासै बर' कसारि काउन्सिल एरियानि आउटसाइड 6 दिल्लीनि एरियासनि लिस्टखौ अलरेडि लाखांबाय। हाई स्कुलनि लिस्टआ बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेटआव दंखायो। दा बेखाय बारे बारे लिस्ट बियोब्ला बे अभारलेपिं जायो। बेखौ लानानै खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया। जिखुनु लेभेलाव रावबो थालांनाङा। भेरिफिकेसन जागोन, आफ्टार भेरिफिकेसन स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जागोन। दा जों बुंदों जे जोंनि स्कुलनि कलेजनि कन्डिसनफ्रा क्राइटेरिया फुलफिल खालामा, बेखायनो रिलेक्सेसन आरो कनसिडारेसन होनांगौ। लानानै जोङो दिनै बेयाव बिथङै सावरायदों। आरो बाथ्राया जाहैबाय जे जोंनि गेजेराव गामि नटिफाइ खालामनाय, समस्ति दानाय आरो जिखिनि खामानि सोलिबाय थादों, बे खामानि सोलिबाय थानायाव फिसा फिसौ माखासे पाब्लिक कमप्लेन, दल संगठननि माखासे कमप्लेन बा बिथांमोननि माखासे लुबैजानाय, बिथांमोना मा सान्दों मा लुबैदों, बे बाथ्राफ्रा जोंनि एकाउन्ट्सआव बा जोंनो इनफरमेसन हरदों, जोंनिसिम आपिल फैदों। बेखौ लानानै इउबिपिअ आरो एबसु जयेन्टलि जोङो जिल्ला लेभेलाव जेराव जेराव बेबायदि इसु नुजादों बा प्रब्लेम नुजादों, जोङो गोथौयै आरो गुवारै सावरायगोन। आरो स्टेटआव वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआ एडभाइजरि कमिटि दङ। बे लेभेलाव बिटिआर काउन्सिल, बर' कसारि काउन्सिल जयेन्टलि डिसकास खालामबोदों। गिबि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बिथांमोनजों जेला जों सावरायनांगौ, डिसिसन होनांगौ, जाहाथे खुनु कारनाव जोंनि गामिफ्रा थालाङा आरो बर' गामिफ्रा, बर' एरियाफ्रा नटिफिकेसननि माने बाहेरायाव थाया। बिनि थाखाय जोङो स्ट्रिक्टलि नोजोर होदों। मा थांखि लादों? नांगौ बायदि जायाखैनाय खुनु बाथ्रा गैया। माखासे खामानिया सर्ट टाइमनि गेजेराव मावफुंनो थाखाय गोरलै आरो माखासे खामानिया एसे सम नांगौ। टेकनिकेल, माखासे एडमिनिस्ट्रेटिभ, माखासे गभर्नेन्स, बेबायदि माखासे इसुसफोर थायो। आरो बे इसुसफोर थानायखायनो माखासे पलिटिकेल लेभेल डिसिसननिबो प्रयजन जायो। बेयाव बबेबा थाब जादों, बबेबा डिले जादों। खामानिया थाबथायाखै, खामानिया स्टेगनेन्ट जायाखै। आरो सरकाराबो बुंदों जोङो खामानिखौ थाब फोजोबनो थाखाय बेबस्था लागासिनो। दा बेखायनो जेसेबां जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पेन्डिं बाथ्राफोर दङ, बियो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ, बेखौ जों सरकारखौ नारसिनबाय थादों। आसा खालामो जे मोनफ्रोमबो दफायानो सम आरो थिखानाय बे बेबस्थानि गेजेराव मोजाङैनो मावफुंजागोन। आरो बिनि थाखाय जेला जेला रायजो राजानो फोरमायनांगौ, जों फोरमायलाङो। गोलाव समनिफ्राय जोंहा मोनसे सावरायनांगौनि एजेन्डा दङमोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे गोदानै बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों दाफुंजाबाय, बे काउन्सिला इन्टारिम 14 जन सोद्रोमानि गेजेरजों चिफ, डेपुटि चिफ, चेयारमेन, भाइस चेयारमेन आरो इएमसफोरखौ लाफानानै दासिम सामलायगासिनो दङ। दा जोङो बयबो बुजियो जे मोनसे काउन्सिलखौ पुर्नांग पर्यायाव सक्तिशालि खालामनानै जौगानायनि आरो जोंनि जि अधिकारनि बाथ्रा दङ काउन्सिलनि एक्टआव लिरनाय, बेखौ मोजाङै एक्सारसाइज खालामना रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय हा हु, जोंनि इडुकेसन जिखिनि स्कुल दङ आरो गुबुन गुबुन गासै बिथिंखौ लानानै जुदि हाबा मावनांगौब्ला काउन्सिला फुल फ्लेजेड जानांगोन। दा बे इन्टारिम काउन्सिलनि समाव माखासे खामानिखौ मावनो हायो, माखासे खामानि मावनो थांनायाव गोबां आख' फाख' गोलैयो, जिहेथु बे इलेक्टेड बडि नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद सिगनेटरि आफाद हिसाबै, इउबिपिअ सिगनेटरि आफाद हिसाबै आरो काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिअ पि नार्जारिनिफ्राय लानानै इएम अनिल बसुमतारी आरो बेयाव 6 इएम दिनै दङमोन। गासै जोङो ज'है बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बोरैहाय जोङो माने फुल फ्लेजेड खालामनो हायो, बिनिनो माखासे जिखिनि हमवर्क एक्सारसाइज सोलिबाय थादों। जे गिबियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बबे बबे बर' इनहेबिटेड बा डमिनेटेड एरियाखौ लानानै एडमिनिस्टार खालामगोन, खुंगोन, रेभिनिउ भिलेज बा साब रेभिनिउ भिलेज जिखिनि पार्टफोर दङ। दा बे बाथ्राखौ सिगाङाव WPTमोन, दा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट दङ आसामनि, बिथांमोना TRI ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउटनि गेजेरजों गामि जिखिनि तयार खालामनानै जमा होबाय। दा जोंनि हिसाबाव 6,25,000 पपुलेसन माने फिगार फैदों बर' पपुलेसननि।
आरो बे गासै 28टा डिस्ट्रिक्ट जिखिनि दङ माने अबेबा मेजरिटि अबेबा एसे खम बे गासैफोरखौबो लाफानानै बेयाव नायजोबनाय जादों। दा बिनि गेजेराव गामिखौ नटिफाइ खालामनांगोन। गामि नटिफिकेसननि बेसिसाव बिथा खालामनानै 36टा 36टा जि समस्ति दानाय बेखौ घोषणा होनांगोन थ्रु नटिफिकेसन आरो बिनि उनाव बिसायख'थि खुंनांगोन आरो फुल फ्लेजेड बिसायख'थि खुंनायनि उनाव फुल फ्लेजेड जेब्ला काउन्सिला फर्म जागोन चिफ डेपुटि चिफनिफ्राय लानानै गासै EM बिनि जिखिनि माने जेनेरेल मेम्बार बे ज' लोगो नांनानै काउन्सिलखौ सालायनो हानाय क्षमताखौ मोनगोन आरो होमबानिया काउन्सिला माने पपुलेसन पेटार्नाव जेसेबां फान्ड मोननांगौ बर'नि जौगानायनि थाखाय खारन बे काउन्सिला पियर बर'नि काउन्सिल बेयाव गुबुन हारिखौ लाफानाय जायाखै। दा बेखायनो बे काउन्सिला बर' गामि बर' रेभिनिउ ओनसोल बिनि गासैबो वेलफेयार स्किमखौ मावनो थाखाय सुबिदा मोनगोन। थाङाव बे खामानिफोरखौ जिहेतु जयेन्टलि मावबाय थादों आरो बर' कसारि काउन्सिलनि चिफनिफ्राय लानानै डेपुटि चिफ गासै टिमा बे खामानिफोरखौ लानानै जथेस्थ' बिथांमोना माखासे इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों। UBPO आरो एबसुनिफ्राय खामानिफोरखौ स्पिडि जानांगौ सरकारखौ जों प्रेसार होदों मालाबा डिसकासन खालामदों आरो बे लेभेलनि कर्ट डिसकासननि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माने फुल फ्लेजेड काउन्सिल दानांगौनि बेलायाव जोङो मा एजेन्डाफोरखौ मा एक्सनफोरखौ खालामनो हायो बेखौनो दिनै बेयाव सावरायनाय जादों। बेयाव 6.3आ बाहेरनि आरो सिंनि होननाय जेबो बाथ्रा गैया। बाथ्राया जाबाय मा जे आसामनि सिङाव कार्बि आंलं डिमा हासाव 6 सिडुल काउन्सिल दङ आरो लोगोसेनो प्लेनाव BTR काउन्सिल दङ। दा एकर्डआव लिरनाय दङ जे BTR 6 सिडुलनि सिङाव थानाय फरायसालि आरो कलेज आरो आउटसाइड BTR बा 6 सिडुलनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामनि स्कुल। दा बेखायनो गासैबो बर' मिडियामनि स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिजों गोबां लेभेलाव जों सावरायबाय आरो लोगोसेनो दाख्लैबावै आसामनि गिबि मन्थ्रिया बा आसाम केबिनेटआ क'क्राझाराव जानाय जथुम्मायाव 10टा कलेज फोसावदों। दा मोनबा डिस्ट्रिक्टआव 10टा कलेज जोंनि टटेल नाम्बारा जाबाय 26टा कलेज आरो बिनि गेजेरावनो धेमाजि लखिमपुराव गंब्रै गंबा बर' आरो ट्राइबेल फरायनाय स्कुल दङ। लोगोसेनो कार्बि आंलंआवबो माने बर' आरो ट्राइबेल फरायनाय कलेज दङ। धेमाजि लखिमपुरावबो कलेज दङ आरो स्कुल जोंहा LP टु माने हाई स्कुल ME स्कुल गासिबो हायार सेकेन्डारि दङ। गासिबो स्कुला पर्यायक्रमे प्रभिन्सियेलाइज जागोन आरो गिबि मन्थ्रिया दाख्लै बुंदों जे फार्स्ट कलेज बेनि उनाव जुनियर कलेज हायार सेकेन्डारि हाई स्कुल ME स्कुल आरो LP स्कुल। दा बेखायनो 10खान कलेजआ जाबाय गुबुना जानाय नंलिया बिदि नङा। जोंनि माने जोङो सरकारखौ बुंदों जे नोंथांमोना गोबां माखासे उसुबिदानि थाखाय फेस मेनाराव खालामनो नागिरदों थिगानो दङ खिन्थु स्पिडि खालामनांगौ।